सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबि बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबि रानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। जल जीवन मिशननि गेजेरजों गासैबो नखरनो दै जगायनायाव फेलें। साइकेलाव गेदेर दुंग्रा खानानै दै रोगानो गोनां जादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां गामिनि सुबुंफोरा। मा हौवा मा हिन्जाव दैनि आंखालनि थाखाय सानफ्रोमबो गोजान जायगानिफ्राय दै लायनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। बिटिसिनि 33 नं ननै सेरफां बियाबनि सिङाव थानाय कलबारि गामिजों लोगोसे 3 नं थेंखि बस्ति, तुलुंगाझार आरो लावबन्दा बेफोर गामिफोराव दैनि जेंना, हाग्रानि मैदेर आरो मिथुन मोसौनि गाग्लोबनायनिफ्राय गावखौ रैखाथि होनानै अदेबानि गावनि जिउखौ खैफोदाव दोननानैब्लाबो सानफ्रोमबो फुं बेलासे दै लायनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों। सोरखारा दैनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय रादाय होदोंमोन। बे लेखायै रायजो राजाफ्राबो भट होदोंमोन, नाथाय दिनैसिमबो दैनि जेंनाखौ सुस्रांनानै होआखै होननानै फोरमायथिदों। दैजों लोगोसे लामा आरो फरायसालिनि जेंनाखौबो जाहाथे सोरखारा थाबैनो सुस्रांनानै होयो, बेनि थाखाय सोरखारनिसिम खावलायदों रायजो राजाफ्रा। मानोना बे ओनसोलाव बर' बिजोंनि फरायसालि गैया होननानैबो फोरमायथिबावदों बिथांमोनहा। सिडली बियाबाव BPF दोला जेननायनि उनाव BPFनिफ्राय बिबुंथि। MLA रबिराम नार्जारिया बिबुंथि होदों। बे बिसायख'थियाव मोजां फिथाइ खालामनाया जोंनि थाखाय गोरलै नङामोन, बेखौ जों मिथिखागौमोन होननानै बिबुंथि होयो बिथाङा। सिडली बियाबा जोंनि नंखायामोन, UPPL नि सिटमोन, जेरावनाखि UPPLआ BTC आरो आसामावबो सोरखार सालायगासिनो दंखायो आरो दिसपुरनि गासै MLA आरो मन्थ्रिफोरानो सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव बारसोमदोंमोन आरो गासै गोहो बोलो आरो सोलोखौ बाहायनानै बिथांमोनहा देरहादों होननानैबो बिबुंथि होयो बिथाङा। लोगोसेनो बुंथिबावोदि बे बिसायख'थियाव मोजां फिथाइ खालामनाया जोंनि थाखाय गोरलै जानाय नङा, बेखौ जों सिगांनिफ्रायनो मिथिखागौमोन। अब्लाबो बिसायख'थियाव बाहागो लानानै जों जोंनि नेम, गोहो आरो रायजो राजाफोरखौ हमथानानै लाखिनो नांगोन आरो गणतान्त्रिक जुजिनायाव जेब्लाबो बाहागो लानो नांगोन। सोर देरहायो बा सोर जेनो बे गेदेर खोथा नङा, नाथाय जों जोंनि राजखान्थिनि धोरोमखौ लाखिदों आरो बिबानखौ मावदों होननानै फोरमायथियो MLA रबिराम नार्जारि बिथाङा। सिडली बियाबनि बिसायख'थियाव नांथाबनानै खामानि मावनाय बिक्रम दैमारियाबो बेनि सायाव बिबुंथि होयो। बे बिसायख'थियाव 20% खस्थ' खालामदोंमोन, नाथाय फैगौ बिसायख'थियाव 100% खस्थ' खालामगोन होननानै बिबुंथि होयो बिथाङा। आरो बे बिसायख'थियाव बाहागो लानानै बबेयाव लोरबांथि दं बेखौ मिथिनो मोनबाय, नाथाय UPPLनि रंजानाया बेनो जोबथा आरो बेनो जोबथा देरहानाय होननानैबो बिबुंथि होयो। लोगोसेनो बुंथिबावोदि बिथांमोनहा गोबाङाव देरहानो हागौ, नाथाय 2025 मायथाइयाव सोरखार दानो थाखाय जि अंक बेयाव गोबां खम जागोन, बेखौ UPPLनि सासे गोख्रों दैदेनगिरियानो बुंथिदों होननानैबो फोरमायथियो। दिल्ली आरो रायजोनि अननायाव प्रमद बर'आ बिटिआर गोरोबथा खालामदोंमोन आरो सोरनिबा हेफाजाब आरो अननायाव बिथाङा बिटिआर गोरोबथानि दफाखौ मावनो खाबु मोनदोंमोन, नाथाय अननाया अराय सम थागोन बे नङा होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। बेनि अनगायैबो सिडलीयाव देरहानो हानायनि थाखाय गाहाम हामलायनायबो जासिहरो बिथांमोनहा। बे समाव सोरखाराव दं, रां आरो गोहो गासैबो दङ। सोरखार थाखानायाव जुजिनानै देरहानाया गोरलै नङा होननानैबो बुंथिबावो बिक्रम दैमारिया। गुवाहाटी पुलिसनि गेदेर जाफुंसारनाय, गुवाहाटीयाव 7 डाकातिनि गेंखौ एरेस्ट खालामनो हादों। गुवाहाटीनि साखाथियाव थानाय दरं जिल्लानिफ्राय गुवाहाटीयाव फैनानै गोबां लुटपाट खालामफैदोंमोन डाकातिफोरा। थांनाय बावैसो सान सिगांबो गुवाहाटीनि जापरिगक ओनसोलाव थानाय रेसिडेन्सियेल एपार्टमेन्टआव लुटिनो थाखाय फैदोंमोन डाकातिफोरा। खुगायाव सि खानानै आरो गोफार हाथियार लानानै लुटिनो फैदोंमोन, जाय CCTV केमेरायाव रोखायै नुजाथिदोंमोन। बेनि अनगायैबो गुवाहाटीनि दाब जायगाफोरावनो गोबां लुटिबाय थानाय जाथायफोर जादोंमोन। बेनिखायनो लुटिनाय आरो सिखाव जानाय बेफोरखौ नोजोर होनानै लतासिल पुलिस थानानि OC-नि दैदेननायाव हमनो हादों 7 डाकातिनि गेंखौ। हमजानाय डाकातिफोरनि मुङा जाहैबाय सादेक आली, आकबर आली, लकमान आली, आबु बाकार सिद्दिक, साइदुल रहमान। बिसोर दुथांफोरा दरंनि थागिबि जयनाल आबेदिन। बे दुथाङा बरपेटा जिल्लानि थागिबि आरो गरचक थानानि फाथाबारिनि दिलवार खानखौबो एरेस्ट खालामदों। फोरमायथिनाय बायदिब्ला दिलवार खाना गहेनानि गला होयो आरो खावनाय गहेना पाथिफोरखौ बे दुथाङानो बायोमोन। बेनि अनगायैबो दुथाङा लुटपाट खालामनाय आरो मानसि बुथारनायनि दायाव खेबथामै एरेस्ट जाखांबायमोन। 2023 मायथाइयावबो गुवाहाटीयाव एमट्रननि सासे मावथिखौ बुथारनानै लुटपाट खालामनायनि दायावबो एरेस्ट जादोंमोन दिलवार खाना। नाथाय एरेस्ट खालामखांनायनि उनावबो गबोफिननानै फिन आरोबाव बेफोरबायदि लुटपाट खामानियाव आखाइ होबावदोंमोन दिलवार खाना। दिसपुरनि अनगायै बिटिआरनि बिखा क'क्राझारावबो आसाम बाजेट अधिवेशनखौ खुंनो गोसो जादों आसाम सरकारा।
फेब्रुवारि दानाव क'क्राझाराव सानसेनि हाबाफारिजों फाइनान्स मिनिस्टारनि बाजेट नङाब्ला बाजेट सेसनाव गभर्नरनि एड्रेसखौ खुंनो गोसो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया क'क्राझार खुंनो हायो नामा बेखौ लानानै बिटिआर सरकारजों सावरायनाय जागोन आरो थांखि लानाय जागोन होननानै फोरमायथिदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसेनो फोरमायथिबावदों दि बिजेपि दोलोनि गेदेर जाफुंसारनाय 62 लाखनि गोबां सुबुंफोरा बिजेपि दोलोआव हाबबाय रावनिबो न' हाबनानै स्लिप रानाखै मबाइलनि गेजेरजों डाटा हरनायनि गेजेरजोंनो गोबां सुबुंफोरा बिजेपि दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदों हादरावबो बिजेपि दोलोआ चाइनिज कमिउनिस्ट पार्टीनिफ्राय बांसिन सुबुंफोरखौ बिजेपि दोलोआव सोनो हानानै बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन राजखान्थि दोलो जानो हाबाय आसामावबो टार्गेट बायदियै 60 लाखनि गोबां भट मोननानै बिजेपिनि गोहोखौ दिन्थिनो हादों होननानै फोरमायथिदों हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसेनो पन्चायत बिसायख'थिनि सायावबो बिथाङा बुंथिदों दि फेब्रुवारि दाननि 12 आरो 13 अक्ट'नि गेजेरावनो पन्चायतनि बिसायख'थिखौ फोजोबगोन बेनि थाखाय जानुवारि दानाव नटिफिकेशनखौ होनाय जागोन होननानैबो फोरमायथिबावदों बिथाङा बरपेटानि पाका बेटबारियाव एमएलए अखिल गगैया गेदेर सभा लादों जेराव रोजा रोजा सुबुंफोरानो बाहागो लादों मोननै सम्प्रदायिक दोलोखौ बिदाय होनो थाखाय बिबुंथि होदों बिथाङा मोननै सम्प्रदायिक दोलो मोनसे हिन्दु सम्प्रदायिक दोलो जाय बिजेपि बेनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो मुस्लिमफोरनि सम्प्रदायिक दोलो एआइडिएफ बेनि बद्रुद्दिन आजमलखौ चेयारजों लोगोसे बुरलुंबुथुराव गारहरनांगौ होननानै बिबुंथि होदों बिथाङा लोगोसेनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआ जाहाथे जयैनो खामानि मावो बेनि थाखायबो खावलायो बिथाङा बे समावबो कंग्रेस दोलोआ गावसोरनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेरेखा दोलोनि जथायखौ सिफायदों जाहाथे फैबाय थानाय 2026 मायथाइ आरो 2025 मायथाइयाव जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआ जयैनो खामानि मावलायो बेनि थाखायबो खावलायो अखिल गगैया धुबुरी जिल्लायाव फोसावदों रेड जन एड्स बांनायखौ नोजोर होनानै रेड जन फोसावदों थांनाय 10 दानावनो 300नि गोबां सुबुंफोरनि देहायाव एड्स मोननाय जादों होननानै फोरमायथिदों मोनफ्रोमबो दानावनो 30 सोनि देहायाव एड्सखौ मोननाय जायो होननानै फोरमायथिदों सावस्रि बिफाननिफ्राय फरायसुलिफोरजों लोगोसे लेबार मावनायफोर आरो गुबुन गुबुन सुबुंफोरनि देहायाव एड्सखौ मोननाय जादों होननानै फोरमायथिदों आरो ड्राग्सखौ मोनसे सिरिनजोंनो गुबुन गुबुन सुबुंनि देहायाव लानायनि जाहोनावनो एड्सआ बांनायनिफ्राय बांदों होननानै फोरमायथिदों जानुवारि दाननिफ्राय आगस्त दाननि गेजेरावनो एड्सआ गोबां बांदों आरो दान मोनसेयावनो 30निफ्राय 40 सुबुंनि देहायाव एड्सखौ मोननाय जादों होननानै फोरमायथिदों जायखौ नोजोर होनानै सेप्तेम्बर आरो अक्ट'बर बे दान मोननैयाव 100 गामिफोराव हाबनानै एड्सखौ लानानै सांग्रांथि होनाय जादों जायनि थाखाय अक्ट'बर दानाव एड्सनि बांनाया खावसे खम जादों होननानै फोरमायथिदों सावस्रि बिफाननिफ्राय गंसे न'आव हाबनानै खेबसेयैनो 4 सुबुंखौ गोफार हाथियारजों गाग्लोबनानै बुथारनाय जाथाय नगावनि रुप'हिहाटनि गराजानाव जानो मोन्दों बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाया नंगौ जोंनि रायजोआव लुटपाटजों लोगोसे मानसि बुथारनाय जाथायाबो बांनायनिफ्राय बांगासिनो दङ आरो क्राइम मावनायनि बेलायाव जोंनि जायगाया गुबै जायगा जानो थांगासिनो दङ नगावनि रुप'हिहाटआव फिन खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय जाथाय गुणधर सरकारनि न'आव बेबायदि खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जादों गुणधर सरकारजों लोगोसे बिथांनि बिसि आरो बिथांनि फिसाजोखौ खास्रि बिस्रि बुथारलांदों लोगोसेनो बिथांमोननि न'आव फैनाय नगावनि अनुपम सूत्रधरखौबो बुथारलांदों जाथायनिफ्राय रैखा मोननो हादों गुणधर सरकारनि देरसिन फिसाजो नबस्मिता सरकार आरो सासे फिसाज्ला बिथांमोना जाथाय जानाय समाव बायजोआव दंमोन जायनि थाखाय बिथांमोना रैखा मोननो हादों फोरमायथिनाय बायदिब्ला गुणधर सरकारा जल जीवन मिशननि सासे मावथि ओजोंहाय नबस्मिता सरकारा टेटनि सासे फोरोंगिरि आरो नबस्मिता सरकारनि जुलिनि थाखायनो लाहार फाहार जागासिनो दंमोन गुणधर सरकारनि फिसाज्लाया फोरमायथिनाय बायदिब्ला गावसोरनि नखर आरो अनुपम सूत्रधरनि नखरा गोलाव समनिफ्रायनो सुथुर जानानै दंमोन बेनिखायनो बे बुथारनाय जाथायाव अनुपम सूत्रधरनि आखाइ थानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादोंमोन नाथाय बे बुथारनाय जाथायाव बिथाङाबो जिउ खोमानो गोनां जादों बेनिखायनो बे बुथारनाय जाथायाव मा रहस्य दं बा मा दङ बेखौ हमदांनो हायाखै होननानै फोरमायथिदों जाथायखौ नायबिजिरनो थाखाय सिआइडिनो गथायनानै होनाय जाबाय आसाम पुलिसनि गोजौ थाखोनि अफिसार स्पेशल डिजिपि हरमित सिंह बिथाङाबो क्राइम सिनाव फैनानै बेखौ फोरमायथिदों दि बे केसखौ नायबिजिरनो थाखाय नगावनि एसपिनो बिथोन होनाय जाबाय एसआइटि दानानै जाहाथे नायबिजिरो बेनि थाखाय बिथोन होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों बिथाङा नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी
बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' एसआर आरपिसि आरो दिल्ली जिएनसिटिनि बारग' आइ कनसालटेन्ट डक्टर प्रबीण बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो गोजोन्थों